गोजौ सोलोंथायाव बर' बिजोंखौ नेवसिगारनायनि हेंथायै गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया बर' फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव नेवसिगारदों। इन्टिग्रेटेड 5 years मास्टार कर्सआव बर' आयदाखौ बोखारदों। बर' आयदाखौ नेवसिगारनानै गुबुन आरबिक, संस्कृत बायदि आयदाखौ जायगा होनायखौ एबसुआ माब्लाबाबो गनाया। बेखौ लानानै मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर रेजिस्टारनो गोसोखां बिलाइ गथायदों एबसुआ। दिनै बेफोर गोनां बाथ्राफोरखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथाङा गोख्रोङै बुंबावदों देग्लायनि गेजेरावनो बर' आयदाखौ सोसननायनि थांखि लानांगौ। जुदि दाबिखौ मानियाब्ला एबसुजों लोगोसे गुवाहाटी इउनिट आरो गुवाहाटी जिल्ला एबसुआ जथायै गोख्रों सोमावसारगोन खौरांगिरि मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावदों। बर' बिजोंनि थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजियाव फोरोंनो लानाय थांखिखौ थाबैनो बोखारनांगौ। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बिथां दिपेन बर'आ सरकार आरो सोलोंथाइ बिफानखौ दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव जोंनि मिरुनि गासै टीम, जोंनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो जोंहा लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, स्पिकार अबिर नार्जारी आरो गासै टीम जोङो खौरांगिरि मेल खुंदों। गुबैयै मोनब्रै आयदा बेखौ लानानै जोंनि खौरांगिरि मेल। गिबिया जाबाय जे गुवाहाटी इउनिभार्सिटी इन्टिग्रेटेड 5 years जि मास्टार प्रग्राम दङ BA आरो MA नि थाखाय NEP बायदियै जि देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामगोन, बे इन्टिग्रेटेड 5 years मास्टार कर्सआव बर' डिपार्टमेन्ट बा बर' जि साबजेक्ट बेखौ लानानै बिथांमोना टटेलि नेग्लेक्ट खालामदों आरो बे साबजेक्टखौ बिथांमोना बाद होनानै आरबिक जोङो संस्कृत नुदों, बेंगली नुदों, एसामिस, हिन्दी, इंराजि, ELT इंलिश लेंगुवेज टिचिं गासै 9टा साबजेक्ट लेंगुवेज साबजेक्टआव बिथांमोना मास्टार डिग्री मेजर साबजेक्ट आन्डार ग्रेजुवेटआव अफार खालामदों बा इउनिभार्सिटियाव अफार खालामदों। दा बे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्ट्रंलि जोङो रियेक्ट खालामो आरो अलरेडि जोंनिफ्राय इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। नाथाय बिथांनि जि माने रेसपन्स, बे रेसपन्सखौ जोङो गोजोननाय मोनाखै। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारखौ जोङो खावलायो आरो आसाम सरकार आरो सोलोंथाइ बिफानखौबो जों खावलायो जे कुनु कारनाव बर' साबजेक्ट बा बर' डिपार्टमेन्टआव इन्टिग्रेटेड 5 years मास्टार कर्स बेखौ बाद होनानै गुबुनफोरखौ जि स्कप होदों बेखौ जों मालाबाबो मानिनानै लानो हाया आरो जों स्ट्रंलि डिमान्ड खालामो इउनिभार्सिटि अथरिटिया 2023 आरो 24 देग्लायनि सेसनावनो बेखौ आराम्भ खालामनांगौ। जिकुनु प्रकाराव बियो स्टार्ट जानांगौ। कुनु कारनाव बन्सित खालामनायखौ जों मानिना लानो हाया आरो बेखायनो जोङो दाबि खालामदों। आरो जुदि दाबिखौ बिथांमोना मानिया, दुलाराय बर' फरायसा आफाद, गुवाहाटी इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसु, गुवाहाटी डिस्ट्रिक्ट इउनिट कमिटि एबसु जोङो जयेन्टलि बिनि थाखाय डेम'क्रेटिक मुभमेन्ट आरो एजाइटेसन लानो थाखाय जों बाध्य जागोन। जों मोनसे टाइमलाइन होदों आरो बिनि गेजेराव बिथांमोना जोंनो रिटेन बा भार्बेल जि डिसिसनानो जाया मानो बिथांमोना मावनानै इमप्लिमेन्ट खालामनानै दिन्थिनांगौ। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि कर्ट मेम्बार नमिनेसननि बाथ्रा। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एक्जिकिउटिभ काउन्सिल थायो, इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय गोबां मेम्बार्सफोर थायो। बेयाव एकाडेमिक आरो माने बाहेरनिबो गोबां गोरों गोरा बेक्ति थायो। बेयाव एकाडेमिक काउन्सिलबो थायो आरो बिनि बादैबो कर्ट मेम्बार थायो। जाय कर्ट मेम्बारा इन्टारनेल जिखिनि एपइन्टमेन्ट जि प्रक्रिया, एपइन्टमेन्ट जि सिस्टेम, बे माने नोङो स्टाफ 3rd ग्रेड 4th ग्रेड बा नोङो एडमिनिस्ट्रेटिभ जि ब्लकनि स्टाफानो जाया मानो बा प्रफेसार बा जि रेंकनि जाया मानो। नाथाय बेयाव जों नुबाय जे 10 जुलाइआव आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि गभर्नर हाउसनि सेक्रेटारियेटनिफ्राय जि मोनसे लिस्ट ओंखारदों, बेयाव जि 12 जननि 12 जननि जि मोनसे लिस्ट दङ, बे लिस्टआव बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनब्रै जिल्लानिफ्राय जोंनियाव इन्जिनियारिं कलेज दङ, जोंनियाव माने इउनिभार्सिटि दङ, जोंनियाव सिनियर मस्ट कलेजफोर दङ, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो गुबुन गुबुन कलेज दङ। बे मोनब्रै जिल्लायाव गोबां इन्सटिटिउसन थासेयावबो, गोबां माने सिनियर एकाडेमिशियान थासेयावबो, रिटायार्ड प्रिन्सिपाल थासेयावबो बा इन सार्भिस माने माखासे प्रफेसार प्रिन्सिपाल थासेयावबो बिथांमोना गुवाहाटीनि, राजस्थाननि
डिब्रुगड़नि गुबुन गुबुन जायगानि मेम्बार सोनानै बे कर्ट मेम्बारनि एपइन्टमेन्ट नमिनेसनखौ हरदों आरो जाय माने जोंनि थाखाय बे भेरि माच शकिं आरो बेखौ लानानै जोङो गोजोननाय मोनाखै बेखौ जोङो टटेलि अपोज खालामदों आरो जोङो दाबि होदों जे साबा मेम्बार बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेयाव नमिनेट खालामनांगौ आरो रायजो बेंगिरिनिसिम जोङो दिनै दाबि लाखिदों खारन सिगांनि समावबो साथाम साब्रै कर्ट मेम्बारा थाबोदों जायनि गेजेरजों जोंनि लकेल जायफोरो एसपायरिं केन्डिडेट बिथांमोननि सिलेक्शन प्रसेस बा बायदिसिना जिखिनि इउनिभार्सिटिनि इन्टारनेल डिसिसनफ्राव बिथांमोना रल प्ले खालामबोदों जाय मानसिफोरा जोंनि हिस्ट्रिखौ मिथिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोनोम जादों बड'लेण्ड मुभमेन्टजों बड'लेण्ड आन्दलनजों बेयाव मुंख्लंफोरनि थैनि बेसेननि बिनिमयाव बे इउनिभार्सिटिया गायसनजादों आरो बेयाव जोंनि आत्ममर्यादानि बाथ्रा दङ बे मोनसे प्रेस्टिजियास इन्स्टिटिउसन आरो बेखौ दिनै न'हेयार खालामनानै जुदि गुबुन जायगानि जुदि जायफोरा जोंनि हिस्ट्रिखौ मिथिया जायफोरा जोंनि जायगानि ओनसोलनि कुनु बेबायदि कालचार आरो सिटुएसनखौ मिथिया बिथांमोनखौ जुदि नमिनेट खालायोबा टटेलि जोंनि माने राइट्स आरो प्रिभिलेज जोंनि इन्ट्रेस्टखौ बिथांमोना भायलेट खालामनाय जादों आरो जोङो महामहिम जाय माने मानगोनां रायजो बेंगिरि बिथांखौ जोङो दिनै दाबि आरो खावलायदों जे बिथाङा बिनि सायाव नायफिननांगौ आरो साबा मेम्बार बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय नमिनेट खालामनांगौ थामथि बाथ्राया जाहैबाय जे हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार गोलाव समनिफ्राय नाजाबोनाय आरो दाबिनाय बायदि आसाम सरकारा बे जि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि जि बड' माने मिडियामाव एडमिसननि जि हाबाफारि आरो बेखौ स्टार्ट खालामनो नागिरदों बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै लेखा साफायनायनि जि खामानि बेबो अलमस्ट फाइनाल स्टेजाव दङ फारसेथिं जिखिनि हाबा मावनांगौ जोंनिफ्राय मदद होबाय थादों नाथाय दिनै जोङो नुदों जोङो जे दाबि होबोबाय थादोंमोन जे 50टा हायार सेकेन्डारि स्कुलखौ माने नटिफाइ खालामनानै बे स्कुलफ्राव बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार एडमिसन लानो हागोन बेखौ डिक्लेयार खालामनांगौ होननानै नाथाय दिनैसिमबो आसाम सरकारा बे स्कुलफोरखौ नटिफाइ खालामनानै डिक्लेयार खालामाखै जायनि थाखाय फरायसा फरायसुलिफ्रा बबेयाव एडमिसन लागोन आरो बबेयाव फरायगोन बबे हायार सेकेन्डारि स्कुला बर' मिडियामनि थाखाय माने आराम्भ जागोन बिनि कुनु माने क्लियार काट दिनै पिक्सारखौ जों नुवाखै बेखायनो सोलोंथाइ बिफान आसाम सरकार आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल गासैनिसिमबो जोंनि दि दाबि बे दाबिया जाबाय जे बे नटिफिकेसनखौ गोख्रैनो डिक्लेयार खालामनांगौ ब्रैथि बाथ्राया जाहैबाय जे बिगियान आरो सानखान्थि बे मोननैबो आयदायाव थाखो 6नि जे इंराजि बिजों जाबसिननानै होनाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफ्रा जोङो मानिनानै लायाखै जों अपोज खालामदों बिनि थाखाय जोंनि सोमावसारनाय जोंनि जिखिनि सरकारजों तर्क जुक्ति जों सावरायनायावनो जा मेडियायावनो जा आरो मेम'रेन्डाम साबमिसनावनो जा जोङो बेखौ खालामबोगासिनो दङ नाथाय सरकारा खोथा होनानै दोनदोंमोन जे बर'नि इन्ट्रेस्टखौ बाद होनानै जों कुनु डिसिसन लानाय नङा आरो बेखायनो एबसु थुनलाइ आफादजों रायज्लायफिनगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोना रायज्लायफिनाखै दा बेखायनो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो सरकारखौ आपिल आरो दाबि लाखिदों जे बे डिसिसनखौ बिथांमोना उइथड्र खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो जुदि बिथांमोना बेखौ रिभिउ खालामा उइथड्र खालामा NEPनि एगेन्स्टआव आरो बिमा रावनि एगेन्स्टआव जोंखौ जुदि इंराजि जाबसिननानै होयोब्ला जोंनि जि डिसिसन जोंनि जि स्टेन्ड जोंनि जि सोमावसारनाय बे कन्टिनिउ जागोन दा बेखायनो जों इंराजि बिरोधि नङा जों मिडियाम आरो लेंगुवेज बिरोधि नङा नाथाय जोंनि बिमा रावजों जोङो फरायनो मोननांगौ सोलोंनो मोननांगौ थांनाय दान मोनथामाव गोबां जेंना जेंसिनि थासारि जों नुनो मोन्दों बिश्वनि पण्डितआ बुंदों जे बिमा रावनि सोलोंथाइयानो बेस्ट इडुकेसन आरो दिनै राष्ट्रीय शिक्षा नीति नेशनेल इडुकेसन पलिसियाबो बेखौनो दिनै क्लियार काटै बेयाव मेन्डेट हिसाबै बिसोरनि पलिसि आरो एक्टआव बे लिरनाय दङ जायनि थाखाय मेडिकेल इडुकेसन टेक्निकेल इडुकेसनखौबो बिमा राव हायार इडुकेसनखौ बिमा राव खालामनो थाखाय सरकारा दिनै थांखि लादों खिन्थु आसामाव बिनि उल्थायै बर' मिडियामाव इंराजि जाबसिननानै बर' मिडियामखौ धंस खालामनाय बुथारनो नागिरनाय थासारिखौ जों नुनो मोन्दों आरो बे स्टेन्डआ दाबो क्लियार बेखौ लानानै जों सिरि जायाखै आरो बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव गोख्रैनो गासै माहारियारि आफादफ्रा ज' रायज्लायनानै बे थांखिनि एगेन्स्टआव हाबाफारि लानानै सोमावसारलांनो थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो सरकारा बिनि सायाव दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जि दाबि बेखौ बिथांमोना रिथिंक खालामनानै उइथड्र खालामनांगौ गोजोन्थों।
सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।